हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, नोंथांमोन गोबांथारा खोनाखाबाय जानांगौ दासान्दि एमजे आरो थाख्लाइ सार बिथांमोननि मोनसे कल रेकर्ड भाइरेल जागासिनो दं आरोना। बिथांमोनखौ लानानै बे कल रेकर्डआव गोबांथार बाथ्रा बुंनाय दङ। बे कल रेकर्डनि बादिब्लाथ' बिथांमोननि आखल आखुआ रियेलाव माबोरै बेखौ सोराङाव फैनाय बायदि मोनथारो। नाथाय बे कल रेकर्डआ रियेल नंगौना नङा बेखौथ' मोनथिला। आरो जुदि रियेल नङाब्ला मानो दासिमबो बिथांमोननिफ्राय फिनजाथाय भिडिअ फैयाखै एबा फिन बे कल रेकर्डनि बागै बुंफोरनाय नुनो मोनाखै। बेनि सायाव नोंथांमोना मा सानो फोरमायहरनो हागोन। लोगोफोर, नेक्स्टआव सावरायगोन एमजे आदानिसिम मोनसे मेसेज फैनानै दं आरोना। बिथाङा बावैसो हगारनाय भिडिअनि जोबथियाव एसे बुंस्लिबनानै होनाय बादिब्ला बे मेसेजआ मामोन नोंथांमोननो स्क्रिनाव देखायनानै होनि। नोंथांमोना नायज्लांबानो जाबाय। लोगोफोर, नोंथांमोना नुबाय जानांगौ, नाथाय बे मेसेजआ फेकबो जानो हागौ। बेनिखायनो जों बे मेसेजनि बागै जेबो सावरायथ'ला। बेजों लोगोसेनो दिनैनि बे भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।